सुबाइजार ओनसोलनि गेदेरथार दैबानानि जेंनाया अरायथा सुस्रांजानायनि लामायाव। बोसोरफ्रोमबो दैज्लां बोथोरनि समाव दैबानाजों मोगा-मोगि जानांगौ जायो चिरांनि बिजनी सुबाइजार ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा। भुटाननिफ्राय बोहैबोनाय खानामाख्रा दै आरो कालामाथि दैनि खुरखानायजों जिंगासिनांगौ जायो बे ओनसोलनि थागिबिफ्रा। बे खेबाव सुबाइजार ओनसोलनि बे गेदेरथार जेंनाया अरायथा सुस्रांजानायनि लामायाव। बिजनी ओनसोलनि थागिबिफोरनि खावलायनाय बायदियै दैबानानि जेंनाखौ अरायथा फोजोबनो राहा लादों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारीनि गोख्रों नोजोर आरो बिबान लानानै हाबा मावनायाव बिजनी ओनसोलनि सुबाइजार खुंख्राजरा आरो गोबां गामिफोरा खैफोदनिफ्राय रैखा मोननायनि लामायाव। भुटाननिफ्राय बोहैबोनाय खानामाख्रा आरो कालामाथि दैया खुरखानानै गोदान लामा लादोंमोन। बे गोदान लामाजोंनो बोहैबोनाय दैया बिजनी ओनसोलनि थाखाय गिख्रंथाव मुस्रि जानानै दंमोन। भारत भुटान सीमा साखाथियाव थानाय बे दैनि लामाखौ बान्दो थेदों बिटिसि खुंथाया। मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारीनि बिबान लानानै हाबा मावनायनि गेजेरजों थाबैनो आबुं महर मोननायनि लामायाव। मख'नो गोनांदि बे ओनसोलनि थागिबि सुबुंफ्रा दैज्लां बोथोरनि समाव जिंगाजों सम बारहोनो गोनां जायोमोन। खैफोदनिफ्राय रैखा मोननो रैखाथि बादायाव थानो गोनां जायोमोन। बे जाहैबाय कानामाख्रा दैयाबो भुटाननिफ्राय फैदों आरो कालामाथि दैयाबो भुटाननिफ्राय फैदों। बे भुटाननिफ्राय मोननै दैया फैनानै इन्डिया मोननाय लोगो लोगो मोननैजों मोनसे ज' जादों। मोननैजों मोनसे ज' जानानै एखेबारे बे दैयानो आगोलनि पुरानि जिथु कानामाख्रा दैजों थांनाय दै, बे दैखौ गारनानै गोदानै मोनसे सृष्टि खालामदों दै मोनसे। बे जाबाय सुबाइजार ओनसोल बिजनी ओनसोलाव थांनानै दै बानानै सृष्टि खालामदों। थांनाय बोसोरफ्राव जेरैहाय माइसालि माइ मोनजायाखै, गावनि न' बां बारि बागान गासिबो लोमसावजोबनानै खुरखाना लांजोबदों। दिनै गाज्रि अबस्था सुबाइजारि ओनसोला। बेखायनो सुबाइजार ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनि बिटिआरनि चिफनाव आर'ज गाबदोंमोन, दाबि खालामदोंमोन जे जोंनो बे बान्दोखौ थेनानै होथारनांगोन आरो बान्दोखौ थेना होखांब्लानो जों नोंथांजों दं, नोंथांखौ सरकाराव हरफिननो थाखाय जों रेडि होननानै सुबाइजार ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे खोथाखौ बुंसोलायदोंमोन। आरो बेखौ बुंनायखौ लानानैनो जोंनि बिटिआरनि चिफआ आंखौ बे जायगाखौ नायगिदिंनो थाखाय थिनहरदोंमोन। आरो नायगिदिंनानै आं नुबाय गमामायै नंमारगौ, मोननै दैजों मोनसे जानानै बे दैया एकदमबारे मोनसे तान्डब सृष्टि खालामदों, मानसिफोरखौ गिख्रंथाव खालामदों आरो माने सय सम्पति सिलिंखार खालामहोदों। बेखौ नुनानैनो आंबो लोगो लोगो जोंनि चिफ सारजों मोनसे पारमिसन लाबाय। बेयाव 3 निफ्राय 3.5 कौटिसोनि थाखानि प्रयजन दङ। बे खामानिखौ मावफुंब्लानो बे सुबाइजारसिम दै थांनाया बन्द जागोन। दिनैनि दिनाव जों दाबि खालामनो हायो जिथु माने पुरानि जिथु गति, पुरानि दैनि रेगा, बे रेगाजों दैया थांजोब्बाय आरो दैया गोदान सृष्टि खालामनाय गोदान रेगाजों दैया थोबसेबो थांला। बेजोंथ' दिनै बुंनो हायो जों माने फारौ लोंनो दाउ लोंनोबो दै गैला बे जायगायाव। गतिके पुरानि दैमाजों थांफिनजोब्बाय आरो बे दैया माब्लाबाबो बिदि फैला होननानै जों आसा खालामनो हायो। जिथु टेक्न'लजि, दिनैनि टेक्न'लजिबो गोबां डिफारेन्स जाबाय। आगोलनिया जाहैबाय जोङो जिआइ जिथु नेट, बे नेटआ मोनसे नेटआ ज'ब्लानो गासिबो ज'योमोन आरो बेखौ सेभ खालामनायनि दिनै बेबस्था गैयामोन आगोलाव। दिनैनि दिनाव जिथु जोंनि डिफ्लेक्टर दङ, एप्रन दङ, बेबायदि कमप्लिट मेइन माथावरिखौ बसायनो थाखाय जोङो लेयार बाय लेयार मोनसे एरिया ब्लक खालाम बे बुस्थुखौ सेभ खालामनाय जादों। आरो खुनुबायदि हाया आरो बेखौ नारनो। जौगा थाखोनि आदब बाहायनाय जादों। औ, जौगा थाखोनि आदब बाहायनानै बे बुस्थुखौ दिनै बानायनाय जाबाय। बे बुस्थुखौ बे माब्लाबाबो बे जायगाजों बायफ्लंनो हाया आरो बायफ्लङोब्ला गुबुन दै लामाजों बायफ्लंगोन, जिथु मावनाय बे मावनाय जायगाखौ बायफ्लंनो हाला आरोखि।